बेवहाय नोंथांमोना बयबो फैनानै रंजाफैनो हानाय मोनसे सेफलि मोनसे जायगा बेबायदि बानायनानै होदों बिथांमोना। बेनिखायनो बिथांमोननि थाखायनो खेबसे गोफारै आखाइ खबनानै लानो रायजोफोर। मानोना जों बयबो बोसोर फुरा सारा बोसोरखौनो माबायो खामानि दामानि मावनानै जोङो एन्जय खालामनो लुबैयो मोनसे समाव। आरो नैबे फैनो गोनां सम जिथु पिकनिक खुलुमबाय। मानो एफा सिरि ओमफ्राय? मानसियाथ' गोबां दङ। खोनायानो रावखौबो। आरो खेबसेबाव खुलुमबाय। साबायखर थाबाय। खेबसे बयबो खेबदोंब्रा। गिबियावनो थानाय बयबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय। थारैनो बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना जायगायाबो बिराद समायनाखा। आरो बेयाव फैनानै आं मोननै बुस्थु नोंथांमोना नटिस खालायखौ जानो हागौ, खिन्थु मोननै बुस्थु आं मानि थाखाय मोजां मोन्दों, बे फैबाय थानाय लामाखौ आं बिराद फसायदों। मानोना बेबायदि लामाखौ आं बिराद एन्जय खालायो। नोंथांमोना एन्जय खालायना खालाया? पाक्का लामाखौ आङो बिराद बरिं मोनो, नंगौना? आरो सेकेन्डआनो जाहैबाय नेटवर्क मोना बेवहाय। दावहारु बोहैथि एस'सियेसननिसिम रोजा रोजा साबायखर आंखौ दिनै बिसिम इनभाइट खालामनानै लाबोनायनि थाखाय। आरो बिथांमोना मोनसे बिराद गिदिर इनिशिएटिभ लादों, बिराद मोजां। जोंनि बर'लेण्डआवनो एफा मोजां जायगा दङ, बेवहाय नोंथांमोना बयबो फैनानै रंजाफैनो हानाय मोनसे सेफलि मोनसे जायगा बेबायदि बानायनानै होदों बिथांमोना। बेनिखायनो बिथांमोननि थाखायनो खेबसे गोफारै आखाइ खबनानै लानो रायजोफोर। मानोना जों बयबो बोसोर फुरा सारा बोसोरखौनो माबायो खामानि दामानि मावनानै जोङो एन्जय खालामनो लुबैयो मोनसे समाव। आरो नैबे फैनो गोनां सम जिथु पिकनिक मोजां मोनबाय गोसोनि खनायाव नोंनि लिरना दोनबाय मोजां मोनबाय गोसोनि खनायाव नोंनि लिरना दोनबाय अरायनो आंनि खाथियाव नोंबा बादाव गोसोआ आंनि सिमां थांदिनो फैयो अरायनो आंनि खाथियाव नोंबा बादाव गोसोआ आंनि ओइया गैसना मोजां मोनबाय गोसोनि खनायाव नोंनि लिरना दोनबाय गोसोनि माने लिरना दोनबाय गोसोआव Mozaं मोनबाय